दों गैया ओरैबो बैयावसो दंहैदां। बबेजों थांखोब्रा स्टार्टफ्रालाय हरसो दंहैयो नामा माथो गैया बोरैबा गैया बबेजों थांखोलाय बेजोंबो गैबावा अबेजों थांखो फिस्लाय ना हरसो बेजोंबो गैबावासो ओरै फैथारोमोनथ' आरो बबेजों थांखो फिस्लाय रेनुले ना हरसो हनै ओरै थांग्रोसां सिगां फाग्ला गोजा फिस्लाय हरै दै जिं दं दै जिं बावबो गैया नामा इधर भी नहीं है अभी नदी पार करना पड़ेगा यो पिछले बबेजों थांमारखो बिसोरलाय ओरैबोथ' गैया आवसो थाबबाय फैनायाथ' बेजों फैथारदोंमोन ओरै दै बारग्रोनांसिगोन आलथु हांसो फिस्लाय
बाब दाहारथार दैयाबो दैसो बारनांलायबाय आं सोरजों जाखो बिजोंबो गैबावासै बिजोंबो गैबावासै बबेजोंथो थांखोलाय घन्टा अबे थांमारखो माथो गैया मागौ बावबो गैबावासो न'आव थांखोना हरै दावखोथारखो बिलाय
मालाय बेजों फैबाबो एथ' गोजान फैनो नाङा बिसोरो बात जब दिन निकले जा रहा हूँ नहीं मिला वो भी हाँ 그래 온다
खम गोजान थाबायबाय आङो आयौ हनै जायगाया गामिया बेखौ फरायबा दंना गैबावासो बिदि थांबाथाय आंनावसो थांफिनबाय बाथुक ढूंढने के लिए आया है नहीं मिला किधर गया मौसम भी खराब है कौन था वो भी कुछ सुनिए ले ले जोंलै बे दैजोंनो फैथारोमोन नङाबा बबेजों थोनस्लाब फैसैलाय न'आवसो थांफिनबाय दे
जेबो गैबावासो। सो हाबावो।
बेवनो थाथों मालायलाय आदार जानो गांसो दों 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 थांबाय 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 बहा थांबाय दा थांबाय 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 माला माला अबाय थांखो नोंलाय गां एरनाया गांआनो गैया ओमफ्राय बैनो देरसिन एक दुइ तिन माथामावनो गिदिरानो दिन बायदि हो गया साराय तिनथाल' मोनदां गैथारा नैबेनो गोरलैलै एक दुइ तिन सारि पास सय मासे मानै माथाम माब्रै माबा सयथायानो सेस माखौबा अरनो नागिरबावो दा बै आगोलनि गायदां थालांनाय बायदिसो जागोन बै गायदां दांखा खिन्थासै
हामा लावथिनांगौ नै लावथिनांगौ हामा दल जिराय दलथा दलथाना थाया दलथाना थाया नोङो दलथा Hey, मानो फुलि फैखो दे आइलाय दलथा मैलाजों फैबाय खालाय लांबाय दामै डॉगी अरे डॉगी इधर तर है इधर आओ Come Tommy Tommy ayu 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 khắc lẹ ê đây xem bà ê không nói chụp lấy cái gì cả tuyệt ba Come Jack Jack để khuyên thôi con gì Kau ada karena mama kena gerlis ya. Godan sakit dan tuh. Godan pengen unis berapa kali? Kenapa sih bener hati samba? Oke. Makan apa dulu? Minum bawa. Ma khu miệt là để tìm gì?
नेटवर्क जामा खम जादों दहाय नेटवर्क थिखोना होदों गारना होसिगोन थमिया गोदै मोनदों मासाखौ जाबाय थिखोनो खोनायाखै बिदिखौ ओरैनो हरग्रा बोरमानो हरदो जाहोदो हा नांनायखौ बारा जानो नागिरा बारा नागिरबाय नों जाया थुमि अखा सेरेबथारोलै माथो अखा सेरेबथारो माथो